खुलुमबाय, स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि। देग्लाय 2024 मायथाइयाव मेट्रिक आनजाद उथ्रिसार जानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोरनि साहा फारसे बालाजान थिनालियाव थानाय बेसि मेम'रियेल इंलिस स्कुलाव 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय एडमिसन खालामनाया सोलिगासिनो दं। बेसि मेम'रियेल इंलिस स्कुला 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव 100 जौखोन्दो फरायसा उथ्रिसार जानायजों लोगोसे रोंगौथि गोनां फोरोंगिरि, गाहाम बिल्डिं, हस्टेल, गेलेनाय बायदि रोखोम खाबुफोर थानाय गंसे फरायसालि। बर', असमिया आरो इंराजि बिजोंनि फरायसा फरायसुलिफोरा बेसि मेम'रियेल इंलिस स्कुलाव एडमिसन लाफैनो हागोन। बेसि मेम'रियेल इंलिस स्कुलाव एडमिसन लाफैनो गोसो गुदुं फरायसाफोरा दर्पन अनलाइन पर्टेलनि गेजेरजों नङाब्ला थोंजों बेसि मेम'रियेल इंलिस स्कुलाव फैनानै एप्लाइ खालामफैनो हागोन। बेसि मेम'रियेल इंलिस सेनियर सेकेन्डारि स्कुलनि गोरायुं दिबारु गयारिया खौरांनि गेजेरजों फेसिलिटिनि सायाव गुवारै फोरमायथियो। आबुङै मिथिबावनो थाखाय नोंथाङा 8638745056, 8876302286, 9101901343 आरो 9957015402 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। आङो गासैबो पर्टेल, निउस पर्टेल सफैनायफोरखौ आजावनानै लायो आरो धन्यबादबो होगोन। देग्लायनिफ्राय बे 2024-25 जि सेसन, बे सेसननिफ्राय जोंनि बेसि मेम'रियेल इंलिस सिनियर सेकेन्डारि स्कुलावहाय क्लास 11निफ्राय एडमिसन होजेनबाय। स्ट्रिमा जाहैबाय आर्ट्स। जोंनिया कर्स साबजेक्टआव दङ इंलिस, बड' MIL, Assamese MIL, alternative English, बेनिफ्राय एनभाइरनमेन्टेल इडुकेसन। एलेक्टिभ साबजेक्टआव दङ जोंनिया education, political science, history, economics आरो एडभान्स बड'। बेयो जोंनि स्कुलावहाय बे साबजेक्टफ्रा होनाय जादों। दा जोंनि स्कुलाव देग्लाय क्लास 11 जे एडमिसन, बेखौहाय फ्रि होदों आरो जोङो only tuition fee per month 1200, बेखौल' जोङो लानाय जायो। बेनिफ्राय जोंनि स्कुलाव जिहेथु बोसोरफ्रामबो HSLC बा हाइ स्कुलनि जि फाइनाल एग्जाम, बियो मोजां जाबाय थादों आरो देग्लायबो जोंनिया 100% पास जादों, गासैबो फार्स्ट डिभिजन। बिनि गेजेरावहाय सासेया डिस्टिंसन आरो सा 15 बिसोरो स्टार मार्क मोननो हादों आरो बाखि गासैबो फार्स्ट डिभिजन आरो लेटार दंजोबो। बेबायदिनो मोजां रिजाल्ट लाबोनो हादों। थिग बेबायदिनो फैबाय थानाय जे जोंनि क्लास 12नि एग्जाम, जे फाइनाल एग्जाम जागोन, बेवहायबो जोङो स्टुडेन्टफोरखौ मोजाङै जोथोनै लानानै, मोजाङै फोरोंनानै, मोजां गाइडेन्स खालामनानै बेबायदिनो जोङो फार्स्ट डिभिजनखौ जोङो जाहोनो जोंनियाव थांखि दङ। साफ्रोमबो स्टुडेन्टखौ जोङो बेबायदि फार्स्ट डिभिजन जागोन आरो बेबायदिनो टप बेबायदि जोङो खालामनो थाखाय सेस्था खालामगोन। जोंनियाव क्वालिफाइड टिचारा दङ। दा जोंहा गासैबो डिपार्टमेन्टआव MA, BEd गासैबो दंजोबो। बेनिखायनो जायफोर स्टुडेन्टफ्रा जोंनि बे बेसि मेम'रियेल इंलिस सिनियर सेकेन्डारि स्कुलावहाय एडमिसन लाना फरायगोन, मोजां बेबायदि फिथाइखौ मोननो हागोन आरो मोजां जायगाखौ आवग्रिनो हागोन उनावहाय। दा बेनिखायनो जायफ्रा गोसो गुदुं, फैनानै फर्मखौ लांफैनो हागौ आरो जोंनियावहाय एडमिसनखौ खालामनो हागौ। आरो जि दर्पणनि जि पर्टेल, बेयो दा खुलिनानै दङ, एप्लाइ जागासिनो दङ आरो जोंनियाव गोबां स्टुडेन्टफोर फैबाय। दा जायफ्रा दासिमबो मोनथियाखै, लांफैनो हागोन। जोंनियाव बयस आरो गार्ल्स मोननैबो हस्टेल फेसिलिटिया एभेलेबेल। मोजां बेबायदि थानो थाखाय जोंहा जायगा दङ आरो मोनफ्रोमबो बिथिङाव गासैबो मोजां। जोंहा बेबायदिनो क' कारिकुलार एक्टिभिटिसबो दङ, एनुवेल स्पर्टस आरो बेबायदिनो कुइज कम्पिटिसन, डिबेट बेफोरबायदि जायो। दा बेनिखायनो जायफोर स्टुडेन्टफ्रा जोंनियाव फरायफैगोन, बेराफारफ्रोमबो मोजां रोंगौथिखौ मोननो हागोन। आरो बेबायदिनो हस्टेल फेसिलिटि होनना बुङोब्ला, जानायफ्रा ओरैबायदि मोजां मोजां जोंनिया। जायफ्रा थाफैगोन आरो जानो मोनगोन, बे माने जोङो गथ'फोरनियाव, स्टुडेन्टफ्राव सोङो, अब्ला बिसोर माने नागारलांनो बानाय बेबायदिखौ मोनसे खोन्थायो। जोंनियावहाय सप्तायाव बेबायदिनो बेदरा खननै होयो आरो बेनिफ्राय सानसे दावदै होयो। बेबायदिनो खनथाम। जोङो मोजां बेबायदि बेदर आरो दावदैखौ होनाय जायो सप्तासेयाव, आरो बाखि मिरामिस। होमब्लाबो जानाया एखेबारे मोजां जाहोयो, संनाय खावनायफ्रा मोजां, बेबायदिनो आलदा आलदा। आरो जोंहा हस्टेल वार्डेनाबो दङ आरो हस्टेलाव माखासे मोजां बेबायदिनो स्ट्रिक्ट रुल एन्ड रेगुलेसनखौ बेबायदिनो फल' खालामो। आरो स्टाडि आवार जोङो बेदिनो सानफ्रोमबो फुङाव 3 आवार्स आरो बेलासियावहाय जोङो 3 आवार्स बेबायदि जोङो हस्टेल। आरो बेनि अनगायै गुबुन गुबुन गावसिनि गोसो बायदि फरायनो हानाय बेबायदि जोंहा स्टाडि हल दङ। गार्ल्स हस्टेलावबो दङ, बयस हस्टेलावबो स्टाडि हल दङ। दा बेनिखायनो जायफ्रा गोसो गुदुं बे हायार सेकेण्डारियाव एडमिसन लानो, दासिमबो लायाखै, गलं गफं जायालासिनो जोंनि बे बेसि मेम'रियेल इंलिस सिनियर सेकेण्डारि स्कुलाव एडमिसन लानो हागौ। आरो बे क्लास 11निफ्राय क्लास 12 बे स्टुडेन्टफोरनि थाखाय जों एक्सट्रा बेबायदिनो मोनसे बिल्डिं जोंहा होनाय दङ आरो स्टाडि हलाबो बेबायदिनो एभेलेबलखौ जों खालामनाय दङ। इनटेक केपासिटी? हस्टेलाव जोंहा 300 केपासिटी दङ। बेनिफ्राय गार्ल्सआवहाय बेबायदिनो जोंहा 250 बेबायदि केपासिटी दङ। बेनिफ्राय जोंनि जि क्लास 11नि जि सिट, एक्सुवेलि बियो जोंनो होदोङो 60 सिट, बाट स्टुडेन्टआ जुदि बुरजा जायोब्ला जोंखौ बारायनो हागोन होननानै काउन्सिलनिफ्राय दर्पन पर्टेल जे दङ, बेनिफ्राय जोंनो खोथा होदोङो। दासान्दि जोंहा 60था सिट। बेनिखायनो थाबैनो लांफैनानै जों एडमिसनखौ लाफैनो हागोन स्टुडेन्टफ्रा। अफलाइन, अनलाइन एडमिसना माबायदि? दाथ' अनलाइन, बयबो अनलाइन। अनलाइनानो जाया माथो, जोंनियावहाय फैनानै गावनि डकुमेन्टसखौ होफैयोब्लानो जोंनिफ्राय एप्लाइखौ खालामनो हायो। माने बे इजि प्रसेस, खारन स्टुडेन्टफ्रा दा मोनथिया बबाव खालामगोन, बबाव मागोन। जेब्ला बिसोर साइबाराव थाङो, अब्ला बेवहाय एटलिस्ट बै साइबारनिफ्राय मोनबा इनस्टिटिउसनखौ बेबायदि सेलेक्ट खालामना होनाय जायो। दा बेनि गेजेराव सेलेक्सन जानाया गोबां गोजानावबो जाहैनो हागौ नोङो। बेबायदि खालामबा नोंखायनो डाइरेक्ट स्कुलाव गावनि डकुमेन्टसफोरखौ होनानै जोंनियाव जमा होयोब्ला जोङो जोंनि स्कुलावनो जोङो बेखौ एप्लाइ खालामनानै होयो, अब्ला नोंहा सियर जाबाय बे। आरो दा जोंनि स्कुलनि लकेसना मा होनो, बालाजान तिनिआलि, हल्टुगाव होनना बुङो। गौरां मिसन होननानै बुंब्लाबो बयबो मिथियो। दा बेनिखायनो जेब्ला क'क्राझार टाउनाव थांगोन, अब्ला बेवहाय क'क्राझार तिनालि होननाय मोनसे मोनगोन। बेवहायनो आगदा साइडआव फैबाय थायोब्ला तिनालि मोननायनि सिगां बे स्कुलखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। बे गिदिर मोनसे गेट दङ, आगदाथिं नायब्लानो लबार बागान खाथियाव दङ। बिनि खाथियाव गेट दङ, बेवहायनो आगदा फारसे नायोब्ला बेखौ नुगोन। ओरैजाय गौरां हाइ स्कुल थांनाय दङ, थिग बेनि अपजिट बे जोंनि स्कुलनि लकेसना। गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांबेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांबेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D signboard, 2D signboard, acrylic trophy, ACP panel, name plates, retro reflective signboard, neon signboard फोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो engraving service, acrylic letter cutting, MDF जालि काटिं, लग' ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636, 6900981649 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।